आं दायो ट्रेनाव गाखोनोसै ट्रेनाव गैला वा माथो दामि ट्रेन नांनो नै पाइलट जिरायग्रा बरिया नै गोदान बे ट्रेनानो गोदान नै वा बरिया दायो बोथोराव बानायबाय हादों हामा जादों आरो जेनेबा गासिबो बनायग्रायानो बनायबाय हादों दायो आं दायो ट्रेन गोदानाव गाखोनायबाय माबायदि नै जेबो लामा दं अनेक बुस्थु इन्जिननि हारि माबा माबि बेयाव अनेक बुस्थु हारि दङ बेटारि हारि दङ अनेक बायदि बायदि बे ट्रेनावबो इन्जिन गैयाब्ला खारा बे ट्रेनावबो बेटारि हारि थायो थाव हारिबो थायो बेयाव थाव हारि गैयाब्ला खारा पाइलटआ बेयाव जिरायोनो पाइलटआनो नैबे ट्रेना गोदान ट्रेन Wah, danger nane. Wah, wah, danger engine. Danger dangar. Danger gera. Wah, itu danger nah. Pipe. Danger. Indian Railway. Nih. Godan be train godan. Nutun train. Train masih. Oh. Nih, pakai apa bajunya? Handphone चलाइए. Tapi aku gak kena sih. Godan train nane. Wah. Jadi pelan ya. नीचे से पूछे apa namanya ibu tua karen ini tanpa hago jangan malah tang nah ya bi profesi oke gini gedang nah jangan malah tang nah ya nah deh kayak